हाय लोगोफोरनो आंहा बेरे फुंजा टिउसन लागासिनो ओमफ्राय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासिबो बरायग्रोनाय जाबाय। नै बिदाखौ माथो फैदो, बिदाया हस्टेलाव थांसिगोन नालाय ओरैनो फिसा भ्लग लाबोबाय आरोना आं दिनै। फुंनिफ्रायनो रेस्ट गैया आरोना, ओमफ्राय दासो नुजाफैनो हाबाय। जाखांबाय, हस्टेलाव थांसिगोन ना, ओंखायनो नांगौ बुस्थुफोरखौ खनना होनोसै आं दानि सुनायखौ। ओमफ्राय बाखि गाव सोनानै लाजोब्बाय आरो बाक्सुआव, मबाइलखौ बाक्सुआव सोसो दोनदो। गावनि गस्लाफोरखौ सोनानै लाबाय। ओमफ्राय गरम बोथोर जाबाय, होमबाबो मालाबा अखाफोर हाबा थान्दा जायो नालाय, स' कम्बल गोबा गांसेखौ हरफानोसै आरोना ओरैनो। ओमफ्राय बिसना सादर मुस्रि बेफोरखौ जाबनानै सोनानै दोननोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दासो दुगैखांदोनि आङो, खर' लोबदो। फुंथारावथ' सोलाबखायासै, टिउसन बिदि खामानिफोर दंसोयो नालाय। ओमफ्राय दा जिफोरखौ जाबनोसै, जाबखांनानै आङो साखि संनोसै आरोना लोगो, दिनै मंगलबार बारायनानै। ओमफ्राय सेटारडेआव गामसा आर'नाइ गस्ला गुफुर गानहोनोसै, गामसाबो हरफानोसै, गामसा गोथां गस्ला गुफुर बिदि गानहोनो सेटारडेआव। गांसे होनांगोन लांलाबा बोरायसै। देखायनो हाबा देखायसिगोन, देखायनो हायाबा गैला। मानो होनबा भिडिअ लानो बाग्रा जाबाय आं लोगोफोर, मटिटि जानायखाय। मटिटि जाखोदा नङा, मा होनलाय, भिउस फैखाय बाबाय, इउटुबखौनो बाबाय आं। थेवब्लाबो दिनै ओरैनो बानायसोबाय आरोना, फंबाय थांनो नागिरनायखाय। आं थांफाला, आइ थांसिगोन, आयंमोन थांसिगोन। मानो होनबा न'आवबोथ' मानसि थानांबायना। दसे उनाव देखायसिगोन आरो लोगोफोरनि जानायाव आरो नै मा जाखो देखायनोसै एसे। सान्दुं टिं टिं जाजोब्बाय, बोरायजोब्बाय। देखो क्या माथो थांनाय नामा होनदो, जिरि बिमायालाय, जिरि बिमाया ओरैनो मोजां। दा बाबुआ मादैमोनखौ माथो होनो थांदों आरोना, बेयाव आंबो थांफादोंमोन। बेखौनो नुस्लिब लालायबाय आंबो, ससे जेबो लाजाया नालाय बियो। आरो सेन्देलफोरा बाबु ओमफ्राय माबा लानायानो बखिबाय थायो होमबा, फट' लानायावनो होननायबो थाबाय जांगिया हस्टेल फामेलानो खोन्थाहरबाय लानानै बेखौ हरफानो बावदो, हरफानो आंगा बोरमा फालो 2 लाख 3 लाख इखिनि थाखागोन, लाख थांखागोन आरामसे थांखायो मोजां। थांबाय, पुरा मेंबाय लोगोफोर दिनै सानसे। जेरै नै बिथाङा माबायदि फरायो नायनो हागोन, फरायनायानो उन्दुनानैसो बुजालायबाय। जानाव फरायनो फैबाय थायो आरोना गथ'आ।
गथ' नङा माथो नोंलाय Rasen लोगो बराबे दे दे 15 years मोनगोनसो माखौ फरायदो नों माखौ फरायदो English grammar लिरदां ग्रामार बाय बाय आंखौ होनादै बिदि गथ'मा होनलाया गथ' नङा माथो गोदोर नोंलाय दानि मेन्दिया खिथोम